आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव देखायगोन उथ्रिसा शिब मन्दिरनिफ्राय सासे गथ'आ टिउमार जानानै दा बिनि माने टिउमारनि महरा एसे सोलायबाय एबा फिसा महर जाबोबाय दा बिनिनो आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ क्लिप देखायग्रोगोन बिनि उनावहाय आं नोंथांमोनजों डिसकासन खालामगोन उथ्रिसा शिब मन्दिरनिफ्राय जाहैनाय बै जायनाखि बेरामि बिथाङा दिनै मा बेराम जायामोन बेखौ आं नोंथांमोननो देखायगासिनो दं भिडिअखौ नायना लागोन। खुलुमबाय आइ आफा रायजो राजाफोर नै नोंथांमोननो आङो मोनसे गुड निउस खोन्थाहरनो सानदोंदि बिथांमोननि जाय बिथांफ्रा मुलि जानानै हामनाय आरो फोरमान बिबाय थादोंमोन ना आङो नैबे बिनानावखौ फोरमान होनो नागिरदों दा बिथांनि सायाव मा बेमारा हामदों नैबे ललिता मोसाहारिनाव जोङो सोंनाय जासिगोन आरो बेमारा हामनाया टिउमार आरो ओमफ्राय केन्सार माने बे टिउमार केन्सारा मायाव जादोंमोन? उदैयाव जादोंमोन। ओरैनो नों मुलि जानाया सानबेसे जाखो? मुलि जानाया सानबेसे माने बेसे गोबाव जाखो ओरैनो अनुमान सप्तासे सप्तानै? गोबाव जाबाय आरो एसे। सप्तासे? औ सप्तासेनि बारदों। सप्तासेनि बारबाय ना? सप्तासेनि बारनाय बे खनसे जानायावनो बे टिउमारखौ सेमनाय बायदि मोनबाय? औ सेमदों उदैया। सेमनाय मोनबाय आरो दा मुलि लांनो फैबावदों बिथाङा जाय बिथांमोना मुलि लांदोंमोन बिथांमोना माखासेया हामजानानै सिरि थाहैयो आरो जायबा जाया खाजा गारालासिनो एसे आन्दाज मोनैयावनो फैयालासिनो थायो बिथांमोना माने मुलिखौ मोजाङै जाजोबा आरो फैफिनाबो सोरबा सोरबा बिदियाव जों माखासेफोरखौ खोन्थास्लाबनो हाजोबा दा नै बिथाङा गाव आराम मोननानै मुलिखौ लांफैफिनदों आरो दा आराम मोननायखाय बिथांखौ सोंनाय फिन्नाय एसे लानाय जाबाय। दायो बाबाया माबा बुंनो सानो? औ जोङो बिथांनिफ्राय रेकर्ड लाखिनाय जादों मानोना जोङो हामनायनि प्रुफ मोनबाय नालाय दा बिनि थाखायनो जों फरमानखौ होनाय जाबाय आरो दा बेखायनो जोंखौ जे गोबां मानसिफ्रा मुलि हरनाय जायो दा बाहाय हामाखै मायाखै होननानै माखासेफ्रा बखिनायबो फैदों नालाय दा बाहाय हामनायखौनो जों देखायबाय आरो एबारो जेबो नङा आरो बेल' नङा गोबां प्रुफ दङ जों बे नानिखौल' नङा आरो गोबां दङ आरो बिब्दिनो देखायजोबा जोङो बिदिनो होनाया जों सम सम होनाय जायो आरो बिदिनो फरमान होनाय जायो। दा बिथाङा जोंनिनो बिटिआरनिनो सिंनिनो जोंनि खाथिनिनोखा दा बिथाङा जानानै मुलिखौ आराम मोनबाय। मुलिया बेनो नैबेहाय जेन'बा दा पाउदार जानानै दं बाहाय देनानैहाय बाहाय मिक्स खालामबायबाबो नै बाहाय पाउदार दं नै बेहाय जेनेबा नैबेखौ सिनाया नालाय बाहाय लेखा दंखायो नैबेनो पाउदारा बेलाय बे ओमफ्राय बुस्थुआ नै थेमाया बे टिउमारनि आरोना टिउमारनि बेदर जानाय उदैयाव रमात जानाय होनो माखासे बेलेग बेलेग रावजों रायलायो बेनो आरो टिउमार आरो केन्सारनि थाखाय बुहुत मानसिफ्रा डक्टरनाव गिनांगौ जायो आरो बुहुत डक्टरनाव थैबायबो आरो दा बिनि गेजेराव आंथ' बेहाय हामनायसो मोनगासिनो दं आरो हामगासिनो दं टिउमार आरो केन्सारनि थाखाय बुहुत मोजाङाव फैगासिनो दं रिजाल्टआबो मोजां फैगासिनो बिराद गुड निउस फैगासिनो दं आरो दा बिनि थाखायनो नै मुलिखौनो आं एबार देखायथारबाय बेवहायनो आरो स' फाइनालि नोंथांमोना नुखाबाय थारमाने नोङो जेखि बेराम जायाथों मानो नों जेखि बेरामनि नों मा बेरामनि नों मुलि लाङाथों मानो नोङो गिबियावनो थारमाने माखासे खाजाफोर बासिनांगौ माखासे नियमफोर बासिनांगौ बे थिनायखौ नोंसोर बासिनांगोन मानोना बासियाब्ला बेरामा बोरै हामनो नों माबा मोनसे ओंख्रि मोनजायानो नों माबा मोनसे बेदर मोनजायानो दा जुदि नों बेखौ जुदि नोंनि बेरामखौ फाहामनो थाखाय जुदि नोङो बेखौनो जुदि नों गारनो हायाब्ला अब्ला बोरै जागोन नोंनि बेरामा बोरै हामनो दा बे मोनसे खोथा जायो ओंखायनो जाय बिथांमोनहा उथ्रिसा शिब मन्दिरनिफ्राय बायदि रोखोमनि बायदि बेरामनि बिथांमोनहा मुलि लांनानै जाहैबाय गावनि बेरामखौ सोखानो थाखाय बिथांमोनहा एसे एनै रां रुफा गारनानैब्लाबो उथ्रिसा शिब मन्दिरखौ फोथायनानै नोंथांमोनहा लांबाय जाय बिथांमोनहा हामबाय दिनै आरो बै हामनाय बिथांमोनहा बिथांमोननि न'खराव फैनानै मन्दिराव गोबां माखासे डनेसन होफैबाय आरो मन्दिरफोर लुनानै होफैबाय गोबांथार माखासे राङारि अनसुंथाइबो हरबाय दा बेफोरबायदिनो दिनै जायफोरा हामदों बिथांमोना दिनै गोसोआव खुसि मोनदों नाथाय जायफ्रा बेराम जानानै दं दिनैसिमबो दा नोंथांमोना जुदि बिथांमोन मन्दिरनिफ्राय मा फालिनो थिनहरदों नोङो बेखौ फालिनांगोन आरो इसेबां आथुर जानो नाङा इसेबां माने खाब दाब जानो नाङा जे दिनैनो जाबाय दिनै हामनांगौ बाथ्राया बे नङा बावहाय नोङो बे बेरामाबोथ' इमान जल्दि एसेबां गोख्रै जि माबा मोनसे हामथारनांगौ बेबोथ' नङाना ओंखायनो नोंसोरो बिनि सायाव एसे बुजिनो नाजानांगोन मानोना बेरामा ओरैनो हामा
मुलि जानायजों लोगोसे जुदि बिथांमोना माबा मोनसे नियम थिनहरदोंब्ला बा उमुक बेदरखौ मोनजायानो उमुक मैगंखौ मोनजायानो जुदि बेफोरबायदि बुंहरदोंब्ला नोंसोरो बेखौ मानिनानै सोलिनांगोन आरोखि जेरै नोंसोरो मालाबा नुयो डाक्टारफ्राबो बुङो जे उमुक मैगं दाजा उमुक बेदर दाजा होननानै दा थिग बिदिनो नोंथांमोनाव जुदि सोरबा टिउमारनि माने मुलि लायबाय सोरबा अन्थाइनि मुलि लायबाय बा सोरबा बिभिन्न रोखोमनि पेरालाइसिसनि बा नोङो मा होनना बुङो बिदिखौहाय बै मा होनना बुङोबा मिर्गि बेरामनि नानानथा रोखोमनि जायफोरनाखि बेरामनि मुलि जाहैदों नोंथांमोना उथ्रिसारसिम मन्दिरनिफ्राय बिथांमोना मा नियम फालिनो थिनहरदों बे नियमखौ नोंसोरो फालिनानै जायोबानो नोंसोरनि बेरामा हामगोन आरोखि आरो नोंथांमोना फालियाबा ओरैनोल' जुदि जानो बानायनाय जुदि जानानै जुदि माबायोबा बोरै बेरामा हामनो दे नों जेबो बासिला खाजाफोरखौनो बेरामखौ हामजानो नों लुगैया होननानै साननांगोन आरोखि नों जुदि मुलि जानानै खाजा बासिखौ बासियाब्ला नों बेराम हामजानो लुगैया होननानै जों फोथायनो हागोन आरोखि बे आरोखि थेंक इउ